Hello logoफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासिखौबो बरायहरनाय थाबाय स' लोगोफोरनो आङो दा बानायनो नागिरदों मैदा लाबाय आरोना ओमफ्राय बिनिफ्राय नै मेगि लानो नागिरदों स' नायलांबाय थाबानो जाबाय आं दा मा बानायनो नागिरदों आङो दा मेगिखौ माबानानै लाग्रोनोसै रुनानै लाग्रोनोसै थ' नायलांबानो मिथिसिगोन आरोना नोंथांमोना आरो सिगाङावनो टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ नायलांदो बिदिब्ला स' नै लोगोफोर आङो मेगिखौहाय रुबाय आरोना बांद्राय रुनाङा ओरैनो एसेल' ओमफ्राय बेनिफ्राय ओरै दं आटायाव एसे माबा होबाय आं नामा माने संख्रि होबाय आरोना ओमफ्राय बेनिफ्रायनो कालजिरा होनोसै एसेनो जाहांबोगौआनो आं बेवहाय एसे थाव होदों माने आरो थाव होबाय एसे स' बांद्राय गोदौ होला आङो थाव होखांसै बे जाबायानो नै आङो रिफाइना गैया नालाय थाव गुबैखौनो होनाय जाबाय आरोना मास्टार अइलखौनो होनाय नालाय ओमफ्राय बेयावबो एसे होनानै लाबाय आटाखौ एसे होफिनबाय ओमफ्राय दा नैबेखौ खांना लागानोसै बिनि उनावहाय नैबेखौ बानायगोन स' लोगोफोरनो ओरै साहा आरोना साहा फुदुंनो नागिरबाय ओमफ्राय नै साराय जानबाय आं बेनिफ्राय नै सामब्राम बानलु आरो आंहा आटा नाखाबाय नैबेलाय स' बे दुंबाय खालामनोसै एसे हाइजें एसे थाव होनोसै एसे खामबाय आङो खामबायानो ओमफ्राय बेनिफ्राय मस्ला मेगिनि मस्ला दे मेगिनि मस्लाखौनो हरबाय बेखौ खामद्रायनोसै ओंखायनो ल' फ्लेमाव दोनबाय बेनिफ्राय होनोसै मेगि मेगिखौ एवबाय एसे एवबाय थानोसै कालाराबो जाहांबोगौआनो बेबायदि बांद्राय फ्राम एवला फ्राम थावा आरोना एवबाय बांद्रायल' फ्राम खालामला एसे फ्राम खालामजायो खालामोबा फाइनालि नै जाबायानो बे खामानिखौ आङो रावबो गैयियावसो खालामदों मानो होनबा बे बिबाजै फिसालाफोर माथो मावोमोन आरोना दा हो गया मैंने बोटा साफ बन कर रखे हैं इसलिए कर रखे हैं यहाँ पर बन रही है साई मैंने देखो बिल्कुल सही आटा को डालते हैं गोदौबाय
ओमफ्राय दा बेखौ आङो नानानै हाखावनानै लाबाय मेगियाबो संनांगौ बे आंनि हममेड सिंग्राया जाबाय बानायग्रा स्टाइलफोरबायदि नायलांबानो जाबाय लोगोफोर मोनसे मोनब्रैल'सै ओरै आङो संख'नो हायाखिसै लांगासिनो जानो थिननानै ओमफ्राय थावखौ फिबाय आङो साहा ready samosa साहाजों गंसे लोगोफोरनि samosa बेखिनिसै आंनि भिडिअ'आ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन स' बाय बाय